नै मैया बेरायदों मा जानो दिनै सुनांलायबाय मैया बेरायनायनि नै बोरायनाबो ओरैजाय लंपेन्टआ ओमफ्राय मामिया गैया आरोना आइमोनजों थांफादों गामियाव आइमोना बाबाजों बाबा आइ गेन्द्रा मामि साथामजों थांदों आरोना आइमोनाबो दुब्लियाव थांदों ओमफ्राय गेन्द्राया खान्थाल लानो थांदों आरोना ओमफ्राय मामिखौ लांफादों आं थाब जि सुनानै दोनसै आरोना जि सुखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय नै दाख्लैनो मैथा बांगालखौ आङो दिनैसो जानो नागिरदों टाइमखौनो मोनाखै आरोना बेलेग ओंख्रि जाबाय थानाय जादोंना बेखौ जानायानो जायाखै आरोना दालि हो आलु खांख्रिखला फुङाव जानो बाथोन ओमफ्राय बिथिंजाय नोरसिं होदेरदों नै नोरसिं हानानै आरामनो एवबाय मोदोमलायखाबाय आंना गोदौगासिनो जाखांबाय फिल्टाराव दै लुगासिनो आङो दायो दै लायनि र' दै होबोदों जि दावरावहाय जोंना लोगोफोर इसिनाव खामानि मावबाय थादोंना एं दावरावथार दैयानो बुंबावाखै आंना दाबो गला भाजा एवलायबाय लोगोफोर नै अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना बेयो लोगोफोर अखानायैनि भिडिअ डाइरेक्ट नै संनाय खावनायनिफ्राय लालायबाय दहायफोरनिफ्राय लायासै आङो नै लोगोफोर दानिफ्रायसो लाबाय लोगोफोर खांख्रिखला भाजा एवगासिनो ओमफ्राय बिथिंजाय फाथो भाजा न'आवनो एसे दंलाबायोमोन बेखौनो दहाय खालाबायदों आङो ओमफ्राय थास' आइथिं संबावगोन आरोना दायो देखायगोन र' मा संनाय जायो न'आव एसे दंमोन आरो दहाय फुङाव एसे खालाबायदों आङो बेखौनो ओमफ्राय थास' आइथिं दहाय आइमोना फुङावनो खानानै बाबाजों आइजों सायनानै दोनखादों आरोना ओमफ्राय थास' आइथिङाव एसे मैथा होगोन ओमफ्राय नैबे नाफामजों होगोन दिनैसो फार्स्ट टाइम जानोसैलै नाफामजों थास' आइथिंजों मैथा एसे लायग्रोनोसै र' फिसा होनानै गालांसै आं खर'खौ फिसा होनानै गालांसै ओमफ्रायो नाफामखौ दायो होगोन आं मैथा लायग्रोनोसै आयौ सान्दुं गोसाया मा मोन्दों फिसाफोरा फैफाबावदोंसो नै आं मैथा बांगाला दाख्लै खानाया जि मोजां जाबाय लोगोफोर नै बेबो मैथा बांगाला बेल' फांनैल'थार मैथाया दाख्लै खानाया जि मोजां रोदोमबायबो नै आंना मैथाया फैफानाङा मा सान्दुं गोसायाव फैयां जालायलायो बेहासो आं मैथा एसे खाफैदोंना सान्दुं गोसाथार नै बारा थाजाया हाग्राफोरावबो हो थास' आइथिङाव होनो जाबाय थोबाय बेनो नै मैथा बांगाला आंना जि मोजां जाबाय लोगोफोर नै बेखौनो जाबाय थागोन आङो एसे आयौ सान्दुं गोसाथारलै बेदलाबजोब्बाय नै बिखुङानो आयौ बाबावै सान्दुङा थ' मामिथ' थोबाय नै एसेयानो जायो ओंख्रियाबो थास' आइथिंजों मा होनोमोनलाय नाफामजों संनो रोंलायलाङा संफेराखै आङो लोगोफोर थास' आइथिंखौ संबाय खिन्थु नाफाम होनानैबो जाफेराखैमोन आरोना ओमफ्राय जानला मोनला संलाबायनोसै आङो मिथिला नाफामखौ ओमफ्राय नैबे गेजेराव होनानै गुरै खालामलायबावसै आरो मा रोङा नालाय जानला मोनला संसै र' बिदि जाफेराखै आरोना सोरबा जाफेरबाय नामा खोन्थाहरलाय लोगोफोर नाफामजों थास' आइथिंजों नैबे गेजेराव होना होनोसै ओमफ्राय मालाय दा गुरै जाबा माबागोन बेयो नाफामा जोंना आइमोना बिदि गोरानसो लोगोफोरनि नाफाम गोरान नाफामखौ लादु खालामनानै फोराननानैसो दोनो आरोना जोंनि हजोंहायनि बायदि हासुङाव सोआ दै होबाय मैथा होबाय जि गोथाव मोदोमखाबायलै नाफामा ओमफ्राय बुंनांला मा खालामबाय थादों नोंसोरो बिबै फिसौ सानैबो लांथियालायबावसैलै सिखारदो उथि गोजासो जाबाय ओंख्रिया बा आंनि एवनायखौ सोलोंलायबावबाय बियो आंसो बिदि होनोमोन
दावदै रुनो नागिरबावदोंसो आरो बियो ओंखाम संखांबाय आरो आं बिदि बानायनानै बिराद गोथाव मोनो दावदैखौ